आंनि आइ होनाय आरो आंनि आइ असे होनाय बायनानै होनाय बेनो मालाबा गानहोगोन दे भिडिअ लाबोगोन आं गानबा आं माने मामिनि दाख्लैहाय ओंखाम दौनायाव गिफ्ट खालामनायखौ देखायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेयाव दोन्दोंमोन खुननानै ओमफ्राय दा खावसेसिम दोननानै लांफैग्रोनोसै आरो नों रथारि मा मोनसे नायग्रोनोसै रमा नै मामिनि गस्ला जा मोजांखा गुसुथार साइज नुथारदों हामखागोनबो गस्लाया आरो एसे देरबावबाथाय हामनायसिन नंगौ दानो गानखानो माने मिलायदों आरो ना ग्रोब जादों रमा नों बेखौ लास'ना बेखौ लानो मा एसे नोंना बेखौ लाया मा ओमफ्राय फेनाबो मोजांथार नै फेनाबो ग्रोब जाखागोन थाब सोनोसै आङो मामिया गाबखाबाय माबा फैयो जायखिया थाब नायनोसै वाव वाव बेग गोनांलाय नै मामि बेगा नै दि लादो बेगखौ लाखाबाय बेगखौबो वाव फैनाबो मासि मोजां नैलाय जोंलायलायखादों मम्मी आयु उल्टासो गानबावबाय जि मोजां नै गस्लायाबो नै बिबार गोनां लायथार नै किउटार बेग दङ माबा सेफ बेग दंफालायो नै जा मोजांखा नै मालाबा गानहोगोन दे भिडिअ लाबोगोन आं गानबा थाब थाब खोबनोसै बेखौ लाखानोसै मा बेखौ फैसा लानोसै ना फैसा सोजाना सोजाया वाव फैसा सोजागोनथ' फैसा सोगोन र' सिथाबलायबावो मालाय नै सिथाबना दोनलायबावोसो लाथ'लादे मा लाया मा बेखौ लाया बेखौ लाथ'ला थाब देखानोसै आङो फिसाजोआ नुवाखै जोबनो हाथारा बेखौ हानहरा आं गाहायावसो दोनथ'नोसै हानहरबाय थायो न' ओमफ्रायो नै पेना मोजां मोजांखा माने मामिनो दा ग्रोब ग्रोब हामनाय मिलायजोबदों आरो ना नै मामिना पेन माखाया माने फिसा फिसा जाखाजोब्बायमोन आरो ना ओमफ्राय बिसोर माने मोजां जासिगोन दा गाननो बेबो मोजांथार बेबो मोजांथार नै ग्रोब ग्रोब माने हामनाय मिलायजोबदों आरो ना गस्लाया मामिना थाब खना दोनफिनसै आङो आइ फिसानो ज'हाय सोरथिखो दे बेलाय फिसाजोनावसो नांगौ ओंखारा मा फैयो देखायनोसै आङो बेबो जि मोजां गासिबो मोजांथार नै किउटथार नै आरो मा साइज दादों मामिखौ पेनाबो गस्ला बेबो वाव बेबो जि मोजां सिफि गोनांलाय नै मा आयो सिना आंनि मामिसिना बेखौ लानो बेबो मोजांथार सब मोजां आंनि फिसाजोनाव ड्रेसा नै जि मोजांखा रेगैनो है मा थाब थाब गानाबा देनां हामनायसो नङा दानो गानखानोसै अखा हाबाथाय बिदिबो सुनानै गानो ओमफ्राय नै वाव बेबो मोजांथार नै खाग्रा आयौ मडेल गोनांलायबाव मालाय नै मडेल दंलायबावोसो मेगन गोनां नै ग्रोब हामखागोन बेबो दा मेगनखौ मालाय मोनबाय नै पेनाबो नायनोसै फिसाजों लोगो पेना नै देखायबाय मामि आयौ पेनाबो हामथारो गस्लायाबो जा मोजां नै साफाथार ना गाननो जोबखानोसै गाननो जोबखागोन आङो वाव बेबो जि मोजां नै मामि पेन साबाय मा साबाय
बेबो वाव नाय मोजांथार बेबो पेन गांनै ओमफ्राय र' मा खाग्रा गिन्दि मोजांखा गिन्दियाबो नै गरमाव मोजां जायो इदियाबो गाननो देखायबाय थाला आङो फिसाजों गुदुं हाथारा नै बेबो मामिनाव दंखायोआनो गुफुर सिगांहाय बिमायाव आंनि आबौ बायनानै होलांनाय आरो ओमफ्राय नै ओंखारबावबाय गांसे मोजां बेबो गाननो गुफुर वाव बेबो जि मोजांखानो हिबिथार गुफुर कालारनि हामखागोन बेबो ग्रोबनो नै आरो मा आयौ जोंहा गानगोन ना मालाबा र' मा र' पेन गांसे बेनि गांनै मा दङ वाव बेबो मोजांथार बार्थडेआव गाननाय बायदि ना कालाराल' आलदा बार्थडे लायनो सरि ओंखाम दौनायाव udah pelan बारा गैला र' नैबेबो मोजाङानो ओइदि गुफुरजों एखे बियो नै ओमफ्राय खिन्थु बेयाव कालारा आलदा आरो गुफुर नङा नैबिदिखौ सिगांनिखौ बिबारखौ बोखाजोब्बाय माया आरो बेखौ बोखाबावगोन इयो गस्लानि बिबारखौ बोखाना लाजोबो मा गोलैगोन सिनो ए मा मामि dulu जिराय दे नै बेबो एखेयानो दानि लेखानि बे एखे बिदिया मामिना नै बेबो एखे बिदिया दा एखेया माने कालारा मोननै जाबाय बिदिया ओमफ्राय गुफुरा गांनै सिगांनि गांसे दंखायो ओमफ्राय गांसे गुफुर सिखारबावदों ओमफ्राय बिदिया बिदि कालार आलदाया गांनै बिदियानो एखे गांब्रै जाबाय माना गांब्रै मा दंमोनबा गिलास मम्मीनि गिलास जि मोजांखा माबा ओरै दाननो होननानै गिलासा मोजांथार नै रुगौ ओरै मा होनो बेखौ हाथाय ना मा होननांगौथाय मिथिला आगर दानलायलायनानै मोजांथार नों दै लोंनो माबाव दै लोंगोन दै लोंगोन लोङानो देनां लोंगोन सिखा देरबा मायाबा दोननोसै देनां लोंगोन दे मा सिखा देरबा दे नैबेथ' आइ लाबोनाय दाख्लै नुखांखाबाय मालाय उनथिं हाखावनो गोनां जायानो बिबै लाबोनाय दाख्लै नुखांखाबाय बेखौ मोनसे दाख्लै भिडिअ गैला जोब्बाय नै बियो मामिनि माने गाखोग्रा जिरायनानै थाबायग्रा आरो मख'जोब्बायानो माया आइदै गोदोना मा नुलायबाय आंनो देखायखांबाय ओमफ्राय आं हायाव दोनजोबथ'दों आरोना नै बेफोरनो नै नायखांनानैबो दोनहरजोब्बाय आङो ओमफ्रायो जाहानि ओमफ्राय बेनिखौ दाख्लैहाय बख'नानै पेकिं खालामजोब्बाय आरोना ओमफ्राय बेनो जाहैबाय नै बेलाय मामानि जिरायग्रा दाख्लै गाखोबाय थाखांबाय मालाय माबा बेयो मा होनो जाहानि आंनि आइ होनाय आरो आंनि आइ असे होनाय बायनानै होनाय आरो बेयो मेंलायलायबाय फिसानि गिफ्ट देखायनायानो जि नायबाय आंखौ गोलैगोन ल' ओमफ्राय माना गिफ्टआ दंबावो आरोना लोगोफोर आं दसे उनाव देखायगोन नै लोगोफोर मामिनि गिफ्टआ बेनो आरोना
नैबे सेनखौहाय जोंहा आइया होदों आरोना, आइ बिखुनजोआ होदों, आंनि बिखुनजोआ होदों आरोना बेखौ मामिनो। ओमफ्राय दा आं बेखौनो एसे खोन्थानोसै आरोना। नै मामिनि बियो, बेखौ मामिनो होदों आरोना आइया। र' दाख्लैबो गानहोखादोंमोन ओंखाम जानायावबो, ओमफ्राय आं सोनानै दोनफिनदों आरो। दा आखायावनो लानानै देखायनोसै खोमा आङो। आयै नै बेनो आरो मामिनि गोदोनानि सेन। बेनो सेना। ओमफ्रायो मेडेलबो दं आरोना। बेयो मेडेला नैबेखौ बिमानैया होदों नामा, दाख्लै हाबा जानाया बिबोनाङा सासेया, बे होदोंनो मेडेल आरोना। नै बे मेडेल, दाख्लैबो बेखौ सोदोंमोन ओमफ्राय दा खुथ'बाय आरो मेडेल बे। ओमफ्राय मोनसे दंबावो, नैबेखौ जोंहा आंनि हासबेन्डनि, बेबो बिबोनाङानो, हासबेन्डनि बिनानावा होदों आरो बेखौबो। नैबेखौ हासबेन्डनि बिनानाव, आंनि बिबोनां जाबाय। नै बेनो आरो मेडेला मोननै जाबाय, बिमानै होनाय। बेखौ दाख्लै हाबा जानाय बिबोनाङा होबाय माने, ओमफ्राय बेखौ बिबोनां असेया होबाय आरो आंनि हासबेन्डनि बिनानाव असेया। बिमानै सानैया होनाय जाबाय, ओमफ्राय बेखौ आइया होबाय आरो बिखुनजो आइ बिखुनजोआ होबाय आरो बेखौ। बेनो देनां सिख्ला देरबा गानथोंसै। ओमफ्राय नैबेखौ बिमानै गिदिरा होदों आरो, बिमानै गिदिरा होदों बेखौ। आंनि बाजै, आं आब'सो होनो आरो, मानसिफ्रा होनो आरो आब' होननानै आन्दायो, ओमफ्राय बाजै जायो आरो सोमोन्दोआ, ओमफ्राय आं आब' होनो आरो। ओमफ्राय जोंहा आब'आ होनाय जाबाय, बे हासबेन्डनि बिब'आ होदों आरो बेखौबो। नै दा गानबाय बेखौ, ओमफ्राय मानसिया उन्दुगासिनोसै आरो, खेबथ'ला आं मानसिखौ। मेडेलखौ होबा जि मोजां नुयो नै।